Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसे बरायबावबाय नै आंना बन्दे मातरम मोसाखावरिफ्रा लामायाव लोगो मोनब्रबनानैसो मोनबोदों बेस्राफोरखौ देलायनो मोनाखिसै दे बिदिबा नायलांदो नोंसोरबो आं ससे क्लिप होना होगोन जों ओरैबायदि मिनिथाव खालामनांबाय उफाय गैया जों बेलासिथारबाय नै ओरैबायदि मोनाहां जालायनाय ओंखाम ओंख्रि संनांगौखौनो गारनानैसो फैदों नायलांदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ' हाय मेंजोब्बाय जा खस्थ' खालामदों जों लोगोफोर गोख्रै साबस्क्राइब खालामनानै होदोसै एसे आगोल हगारनोसै माबा 15 आगस्टनि सानसे सिगां हगारनोसै नङाबाबो साननै ओरैनोथ' जि क्लिन नुयो नै ओमफ्राय उल्था फ्रन्ट माबा खेबबाथाय मोजांखौ नुनो नागिरा केमेरायानो माथो खालामनो देनां नोंसिनि सापर्टजों मोजां साक्सेस जायोबा मबाइलखौ मोजां लाथारनोसै आङो दिनै लाजोबनो हानाय नंला जों गाबोनसो लानोसै एसेनो ससेनो Second day shoot फिरफिला गिदिरजों बानायनोनो मोनाखैमोन नालाय ओंखायनो दिनै बानायनो फैफिनबाय देलायनोबो टाइम मोना भिडिअबो लानोबो टाइमनो मोना जानला मोनलाबाबो होसाबसै लासै खारबोदो दे बावनो केमेरायाव दे बानायदो दे जाबाय नैयाव बानायफैलाय खनसे दे ओरै खालामनायखौ गुवारैनो फुवार होआ जायो नामा आथिं नङाबाबो मोदोमाव मावफाखायो बिदि समान गिदिङाबा जाबाय दे नांगौ दे नोंना बाजियावसोखा थांदो र' औ दे जाबाय गिदिंदो औ जानजिया ओरै जा दे बैयो सायावसो खेबाय बिसोरखौ भिडिअस बानाय नों बैयाव थांदो सायाव ब्रा मानोथो सान्दुङाव थानांगौ मैयानि बायदि देनद्रा नों मैया खालामनाय बायदि लाइन था दे खाथियाव थाङाबा नोंखौबो थानो होदों आं बन्दे मातरम एरसि मोजां नुथारो ओरै मोजां नुथारो बेनो भारत नामा खालामनायलाय
लोदोदो नालाय जाया मोदोमानो जानजियाबो देमा गोसोआव सानजोबो आखाइयावनो फैया केमेरामेनबो गैया नालाय गथ'फोर गोजा बिसोरथ' आंखौ खेबनो रोङाना बिनि थाखायनो आं गोनांखौ होनोनो मोनाखिसै जायासै नालाय आं मोजांबो माबा खालामनो हायासै खेबनोबो रोङा गथ'फ्रा बारा दाबोथ' बे गथ'आसो खेबगासिनो दं होननाय जों सानैजों मोसाबाथाय बे उन्दै उन्दैफ्रासो खेबनांगौ जायो आरोना गथ'आथ' एसे रोंबावदोंआनो थेवबो बारा मोजां जायाखिसै नालाय ओंखायनो होआखिसै आं एबार आलदा जायगायाव लायनोसै आयौ बिजायाव लाफैथारगोन सिं जाहैबाय थांसै जोंहा लोगोफोरनो मोनाथारबाय जानो नै बिस्राबो न'आव थांफिननांगौ ना मोनाथारबाय बाय लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय आसा खालामो नोंसोर बिदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय कमेन्टखौथ' दा बावथार मानो होनबा कमेन्ट मोनोबासो एसे भिडिअ खालामनोबो एसे मोजां मोनो नालाय माने मा होनो सापर्ट दं होननानै बेखौ एसे मोजां मोनो आरोना बाय बाय